नैथि बान्था मायाव देरहादों बे खारनाय 100 मिटार खारनाय बिथाङा जोबोद फाइटार बायदि खारो मोस्लाबा आरो बारनायखौथ' होननांगौ हेलौ हाय मोजां ना खबरफ्रा स' नोंथांमोना आंनि मुंखौ मिथिबाय ना मा नाम आंनि मुङा आंखौ बहा नुयो इउटिउबाव आंखौ माबायदि नाङो मोजां ना इउटिउबाव माबायदि नुखो आरो दायो रियेलिटियाव माबायदि नुखो ओके थेंक इउ स' माच जोंहा आदा दरेन्द्र ना मामोनलाय दनेश्वर आदा आंखौ लेंबोना लाबोनायनि थाखाय आरो हेमन्त सारसिम थेंक इउ स' माच आरो हेडमास्टारा गैया जाहैबाय नङा होमबा आंनि मुङा प्रकाश नार्जारि मिथिबायना आङो इउटिउबनि दारै माखासे खामानि मावनो लायो नोंसोरखौनो माने नैबे जेनेरेसनखौनो मोजां लामा थांथों मोजां फरायनाय थांथों माने मोजाङै खामानि मावलांनो हाथों बेखौनो दिन्थिनो थाखाय आं खालामो बिनि थाखाय आरो बिराद गोजोननाय मोन्दों आंखि बेयाव फैनानै जे नोंसोर आंखौ नायो बुजियो आरो मोजां मोनो मिथिबायना बिनि थाखाय गोजोननाय मोनबाय स' दिनैनि बे गेलेनाय फोरबो नङा होमबा बे फरायसालिनि फोरबो गेलेनाय फोरबो बेवहाय आंखौ दनेश्वर आदाया आंखौ लिंना लाबोबाय बिनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो आंखौ बेयाव मोनसे बिबुंथि होनो थाखाय आंनो मोनसे चान्स होबाय खाबु होबाय बिनि थाखाय आं बिराद गोजोननाय जासिबाय आरो आदानिसिम स' आं बेवहाय माखासे बुंनो खोथा दङ बेखौ बुंनो आङो आदाया बुंनो थिननायलाय फरायनाय नङा होमबा फरायनाया गोबां इम्परटेन्ट मिथिबायना आं उन्दैनिफ्रायनो गोबां फरायबोदों आंबो ल' लेभेलनि माने न'खरनि मानसि आरोना आंनि न'खराव साख्रि मावनायबो गैया माबो गैया बाट आंबो बिदिनो सासे गेदेर मानसि जानो लुबैयो आरो बिदिनो जानो लुबैनानै माने फरायनायजों लोगोसे मोजां हाबाफारि मावलांनो गोबां गोसो स' बिदिबायनो फरायनानै माखासे उन्दैनि बाथ्रा बुङोब्ला गोबां गोलाव थांगोन ओंखायनो सर्टै बुंनि 2012 मायथाइयाव जोंना मादारा फैयो माने मादार माने आइ मिथिबायना मादार माने आइ बे आइआ बे 2012 मायथाइयाव थैयो जेब्ला बै समाव मेट्रिक एग्जाम होखांदोंमोन रिजाल्ट मोननोसै सममोन मिथिबायना स' बे समावनो जोंहा आइआ रिजाल्टखौ मोनस्लाबलाङासै मिथिबाय स' बिनि उननिफ्राय आंनि फरायनाया जाबोबाय थादोंमोन बिनि माखासे पुन्जि रां माने आरजिना दोननाय बिनि दारैनो थानाय जानाय गासिबो जाबोबाय थादों आरो जोंनि बाबाया बे समाव हेल्प खालामदोंमोन माखासे समाव बिथाङा आंखौ हेल्प खालामनो हायासै बिनि थाखायनो फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय आङो गेजेर समाव माने आं गारनो गोनां जादों फरायनायखौ बाट आं दायो फरायनानै खस्थ' आरो दोनफिननानैबाबो 2 बोसोर गेप थानानैबाबो आं फरायफिननानै दायो आं डिग्री कमप्लिट खालामदों स' बेसेबांहाय आं मोनफैबाय आरो दायो स' इउटिउब चेनेल आं खुलिदोंमोन 2015 मायथाइयावनो आरो बिनिफ्राय आं खुलिनानै 2018 मायथाइनिफ्राय आङो बिएम सोदोब चेनेलखौ फिनसे स्टार्ट खालामफिननानै माखासे बाथ्रा बिबुंथि लादोंमोन आं बेवहाय मोनसेल' थांखिजों खुलियाखैमोन बेवहाय फरायसाफोरखौ मोनसे गियान होनाय लोगोसे राजखान्थि बिदि बिथिङावबो जे जोंनि माखासे राजखान्थि माने मिथियोना मिथियो राजखान्थि माने मा सार दासो जाखांदों राजखान्थि माने बे जोंनि हारिखौ दैदेननो बा जोंनि बे इक'नमिक्स डेभेलपमेन्ट खालामनाय इक'नमिक्स माने रां रुफा बेखौ डेभेलप खालामनाय बे लामा सामाखौ सोर हरो सरकारा हरो ना सरकार बैसोर सरकारफोरखौ मा खामानि मावनांगौ मा मावनाङा बेनि सायाव बुंनाय फरायनायनि सायाव आरो सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनाय उन्दै समनिफ्रायनो बेफोरनि सायाव बुंनाय आरो रायजो राजा जायफोर हाबा जाखानाय माब्रै संसार जायो माखासे हाबा जाखांनानैबो माने गावनि हिन्जावखौ गारनाय बा गावनि हौवाखौ गारनाय बेबायदि बिबुंथि आङो गोबां लायो आरो मिथिबायना स' बे बेलायाव आं दिनै गेलेनायनि बे फोरबोआव आं माखासे आरो बुंबावनो सानदों कि गेलेनाया गोबां गोनांथि एक्चुअलि बे दिनैनि दिनाव गेलेनाय फोरबो नालाय स' आं गेलेनायनि माखासे बाथ्रा बुंनो सानदों गेलेनाया गोबां गोनांथि गेलेनायनि दारैनो दिनै जोंहा गोबां मानसिफ्रा फेमास जाबोबाय जायनानैल' गेदेर मानसि बे बाथ्रा नङा बे नंगौ बाथ्रा बाट आं बे बाथ्राजों लोगोसे आं नैबे बाथ्राखौ बुंनो सानदों फरायनायाबो इम्परटेन्ट आरो नङा होमबा एजुकेशन इज इम्परटेन्ट फर लाइफ हाउ टु लिभ इन आवर लाइफ माबोरै जों थांना थायो जिउआव बेखौ फोरोङो जोंनो एजुकेशना बे मोनसे स्ट्रंलि गोहो होयो आरोना बोरै थांना थानांगौ जे नोंसोर दा बेयाव थादों बेयाव जिरायनानै माबा मोनसे आइडिया नङा होमबा बोरै फरायनायनि गेजेरजोंसो नोंनाव जुदि बे फरायनानै जुदि साननाय गैयामोनबा बेयाव नों जिरायबाय थानो हागौमोन बै जाम्बा जाम्था बायदि खारलाबाय थागौमोन नङा होमबा खारलाबाय दिदोम जायगायाव थाबाय थानाय नङामोन मानो थादों होनबा नों माबा मोनसे आंनिफ्राय मोनगोन खोमा गियान माबा मोनसे सोलोंनो मोनगोन माबा मोनसे बुजिदों नङा होमबा बै बेबायदि बुजिनाया माबोरै जाखो बेफोर जाबाय सोलोंथाइनि थाखायनो जादों आरो मिथिबायना सोलोंथाइया मोनसे पार्सनेल माने गावनि जिउखौ जौगानाय बोरै थांना थानाय गावनि बिमा बिफाजों बोरै थांना थानाय गावनि न'खराव बोरै माने रां रुफाजों लोगोसे गावनि न'खरखौ बोरै फोथांना लाखिनाय मिथिबायना एक्चुअलि बुंनो थाङोब्ला रां रुफानि दारैसो जोंनि न'खरा थांना थायो नङा होमबा स' एजुकेशनजों लोगोसे जोङो रांबो खामायनो हानाय बे मोनसे थायो आरो बाट
जों एजुकेसना गोबां आं बुंनो थाङोबा गोबां दङ मिथिबायना एजुकेसना जोंनो आइडिया होयो साननाय हनाय जोंनो होयो जों बोरै लाइफआव थांना थानांगौ सोरबा माबा मोनसे थगायदोंब्ला नोंसोरखौ सोरबा मानसिया थगायदोंब्ला नोंनाव जुदि एजुकेसन दङब्ला मोनसे बुजिनाया बोरै थायो सोलोंनायनि थाखायसो नों जुदि गोरोंखा गासिखौबो फरायजोब्बाय बुजिजोब्बाय सोरबा माबा मोनसे थगायदोंब्ला नों बुजिबाय नङा होमबा लोगो लोगोनो बै आइडिया फैबाय नोंनाव बिथाङा थगायदोंसो आंखौ नङा होमबा बे इम्परटेन्ट आरो बुजिनो थाखाय ओंखायनो एजुकेसन माने सोलोंथाइया बिराद गोनांथि आरो ओमफ्राय सोलोंथाइया बेयाव गोबां माने सोलोंथाइनि दारैनो जोंनि जिउआ माने सोलिगासिनो दं आरो सोलोंथाइया बुहुमखौ सोलायो मिथिबायना सोलोंथाइया बुहुमखौ सोलायो फरायनाय लिरनाय ABCD जों लोगोसे गारां गाराङाजों लोगोसे क जेसेबांखिनि बुंनाय राव बेफोर गासिबो हांखो बे दाजाबनानै बे दाजाबनायनि बाथ्रा दानानै नङा होमबा सोदोब दानानै बे मोनसे बाथ्रा माने ओंथि गोनां सोदोब जालाङो बै सोदोबजोंनो जोङो रायलायो मिथिबाय बे रायलायनायनि दारैनो सोलोंथाइ जालाङो आंनि बुंनांगौआथ' गोबां दङ मिथिबायना स' बेयावहाय बे मेला फोरबोआवथ' माने बुंनांगौ गोबां माखासे मोसानांगौ आरो बान्थाबो रानबावगोन खोमा स' गोबां दं आं बुंनांगौ गोबां दं माने बेयाव आङो दसेल' बुंनानै बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय मिथिबायना गोजोन्थों बेयाव गथ'फोरनि माखासे खन्थाइ आवरायनाय आरो मोसानाय बेवहाय होनाय जागोन स' नोंथांमोना खोनासंदो आरो नायदो मोसानायफोरखौ जोंनि समायना आसामा जोंनि समायना जोबनो गैयै बुहुमनि भारतनिनो सानजाग्रा रायजो सानजा दिगनि आं दिनै दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङा नोना मुना राहिबु आं दानिया खन्थाइखौ आवरायसिगोन नोना मुना राहिबु देश का सिपाही हूँ बोलो मेरे संग जय हिंद रास्ते पे चलूंगा ना डर के चाहे
So दिनै आङो सुगुनहारा पद्मबिल एमइ स्कुलाव बुंफैयो ओमफ्राय बेवहाय बेरायफैदोंमोन ओमफ्राय बिथांमोनजों गोबां मोजां मोनबाय रायलायनानै लोगो मोननानै आरो बेवहाय मेल फिसा जादोंमोन बिसोरनि फरायसालिनि माने दाबायदि समावहाय गासिबो फरायसालियाव माने गेलेनाय फोरबो जायो नालाय स' बे गेलेनाय फोरबोखौ आं मोनफैदों बेवहाय स' बेवहाय आंखौ माबा मोनसे बुंनो होनाय बा गथ'फोरखौ माने एवारनेसनि थाखाय बिबुंथि होनो होनायनि थाखाय थेंक इउ स' माच बे स्कुलनि गाहाय फोरोंगिरिया बेनो ओमफ्राय बियो नैथि एसिस्टेन्ट थायो स' आं बेयावनो बुंनो सानो थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय स' गासिबो बर' हारिनि जै लानोसै खेबसे नङा होमबा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि Thank you.